बे समाव टाइम्स नाव बड'लेण्डआ फोसावनो आखायाव लादों गोजोनथाव खौरां। पार्मानेन्ट नेचारनि थाखाय मावफुंगोन सामथाइबारिनिफ्राय दादगारि गेलेमफु थांग्रा लामाखौ। सामथाइबारिनिफ्राय दादगारि गेलेमफु थांग्रा लामाया गोबाव समनिफ्रायनो गाज्रि जानायनि जाउनाव हान्थामेला खालामग्रा आरो दावबायारि सुबुंफोरा जोबोद जेंनायाव गोग्लैनानै दं। खावसे घन्टाजों सौहैनाय लामाखौ 2 घन्टा समजों हान्थिनो गोनां जादों। बे लामानि सायावनो खुगा बेखेवदों दिनै रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे लामाया मोनसे मुलुगनां राजा लामा, जायनि थाखाय लोगोसे अरायथा लामा खालामनांगौनि थाखाय भारत लामा बिथांखिजों मावफुंनो लानाय जादों। बेनिखायनो रायजो राजाया अरायथा हान्था जेंनाखौ फोजोबनांगौनि थाखाय एसे धोर्ज लानांगोन होनना बुंथियो। लोगोसे क'क्राझारनिफ्राय गेलेमफुसिम रेलनि लामाबो जानो थांगासिनो, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा साननैसो नेथ'बावनांगोन होननानै फोरमायबावो MP रोनगोरा नार्जारिया। सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम जि लामा, बे लामाया अलरेडि भारतमाला, भारत सरकारनि मोनसे आसनि। बे अलरेडि प्रसेसा जाबाय आरो बे प्रसेस मथे बे खामानिया सोलिगासिनो दङ। आं मिथिनायाव बियो माने बे कारेन्ट डिपार्टमेन्टजों बेनि प्रक्रियासो सोलिगासिनो दङ, बाखि माखासे सोलिगासिनो दङ। आरो बे लामाखौ लानानै आङो जोंनि ट्रान्सपर्ट मिनिस्टार नितिन गाडकारि बिथांनोबो आं लिरदों आंनि साइडनिफ्राय। बिथाङा आंनि स्टेटखौ मोनबाय होननानै बुंदों आरो थाबैनो बेनि सायाव बेबस्था लागोन होननानै बिथाङा फोरमायदों। गतिके आं मिजिं थिदों, खस्थ'आ एसे मोनदों रायजो राजाफ्रा न' दाउट, आरो बेखौ बयबो आगोलनिफ्रायनो जाबाय खोनाबाय थादों, खिन्थु दाबो जायाखै। गतिके मानसिफोरनाव बे प्रश्नआ फैबाय थागोन आरो। गतिके आङो मिजिं थिदों साननैसो जों खस्थ'खौ लाबावनांगोन, खारन पार्मानेन्ट नेचारनि मोनसे लामा फैगासिनो दङ। बेवहाय सार्भे जायो, गोबां माखासे प्रक्रिया दङ, आरो बे सार्भे जानाय जिथु सेंसन जानायनि लामायाव गतिके टेम्परारि बानायनांगौआबो, थाखा फैसा गारबावनांगौआबो बेखौ सिन्था खालामनांगौ जायो। गतिके जानाय समसिम आं रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे एसे साननैसो नेथ'बावदो, प्रक्रिया जिथु जाबाय थागोन। आरो जि जागोन लामाया बेयो पार्मानेन्ट मोजां नेचारनि जागोन, आरो बेबायदि बोसोरनैयावनो बायनाय बिदि लामा जानाय नङा, खारन बे इन्टारनेसनेल लिंक जागोन जेराव। आरो खोब मोजां बाथ्राया जाबाय मा, जोंना क'क्राझारनिफ्राय गेलेमफुसिम रेल लाइनबो जागासिनो दङ। गतिके रेल लाइनबो फैगोन, भारतमाला लामायाबो जागोन, माने आप टु बे लामाया बिराद इम्पर्टेन्ट जागोन आरो नेसनेल इन्टारनेसनेल मोनसे लिंक जागोन। गतिके पार्मानेन्ट नेचारनि जितु इनफ्रास्ट्राक्चार बाय जानो थांगासिनो दङ, बे बागै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा एसे धैर्य हमनानै थाथ', आं बेखौ खावलायो। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।